जासिगोन बियो स्कुटि गोदानखौ नुनाय लोगो लोगो न'आवबा दंना गैया मानसिया र' गाबज्रि हरनि आं आबै दैजि ओइ आबै दैजि नै आबै बाहेराव ओंखारबो फैद' नांगौब्ला फैद' बाहेराव जलदि ओंखारबो द' आबै दैजि नोंखौ आबैया गाबज्रिगासिनो दहायनिफ्रायनो थांलाय मानो गाबज्रिदों आयै आंबो खोनादों माबो नंगौना नङा सानदों आङो ओइ आयै आबैया स्कुटि लाबोबाय नामाथाय बियो स्कुटि लायनो थांदोंमोन थौलाय नोंबो खामानि थोनोसो लिंहरदोंदां स्कुटियालाय दा बहा सफैनो थौ होमबाबो थांनो मानसिफोराथ' गैयादां स्कुटि दहायनिफ्रायनो एथ' गाबज्रिगासिनो आङो बबावथो दंहैयोमोन नोंसोरलाय नै आबै नोंनि स्कुटि लाबोबाय आङो फसायदोंना फसायाखै अ माय गड स्कुटि थारैनो स्कुटि लाबोमारबाय औ आबै स्कुटि नांगौ स्कुटि लाबोनानै होफैबाय दा फरायदोल' थेंक इउ आबै थेंक इउ स' माच आबै सना आंनि जिउ आबै आयै नाथाय आंथ' स्कुटि सालायनो रोङा आं रोङो ना आं फोरोंगोन दे एसे थर लानानै मोजां फोरोंबानो जाबाय थारैनो आइया सासे जोबोर गोसो गोथार आरो गोसो साफानि मानसि आइया जोंखौ गोसो गोरबोजों अनमारो आंखौबो अनो आंनि फिसाखौबो आं सानोमोन आइया आंखौ अना आंनि फिसाखौबो अना आंखौ मोजां मोना खालि सोरांस्रिखौल'सो अनो होननानै सानोमोन आं नाथाय आइया गोसो सिंजों जोंखौ जोबोर अनो बियो दिन्थियासोमोन दिनै फिसौजोखौ एसे गाज्रि लाइनाव थांनाय नुनायखायनो बियो स्कुटि बायनानै होफैलायदों थारैनो आइया जोबोर मोजां मानसि आंसो गोबां समाव गोबां उल्टां फाल्टां साननानै आइखौ गाज्रि बेबहार खालामबोबाय आंखौ निमाहा होदो आयै दिनैनिफ्राय आं मालाबाबो नोंखौ बेफोरबायदि गाज्रि गोसोजों बाहायला मा जाखो आयै देना आंखौ फोरोंदो औ र' आंबो गोबाव सम जाबायथ' सालायिया एसे बोरैबा आखाइ हेन्देलफोरा मावनोबो हागौ बेनिखायनो आं खनसे सालायनानै फैग्रोनि दे ओमफ्राय नोंखौ फोरोंगोन आयौ जोंहानि न'आ स्कुटि आयं सोरांस्रि नायलाय आबैया आंनि स्कुटि बायनानै होफैदों आबैया स्कुटि बायनानै होदों ए औ सोरांस्रि नायलाय आइया दैजिनि स्कुटि गोदान बायनानै होफैदों थारैनो स्कुटिया गोदानमारथ' नोंगौ आरो आइया बायना होफैमारदों आरो नङादां सोरनिबासो दां जोंहानि न'आव सोरबा फैदोंदां नंमारगौ आयं आबैया आंनोनो होफैमारदों नोंगौ जाम्बिलाय आइया दैजिनो होफैदों फोथायाबा नोंथां आइनाव सोंहै नंमारगौ आरो नङादां आं फोथायाखै बारा आइया स्कुटि बायनोब्ला आंनोथ' खनसेबाबो खोन्थागौमोन बियो थांनानै सोंहैबानोथ' जाबाय दा सालायनोसैहाय आंहा आफा स्कुटि होफैबाय आङो फिसौनो केस लाबोखाबाय 1,40,000 लादों आयै स्कुटि होनानै बारासिनसो फाल्तु जानाय नङाथ' स्कुटि लाब्लानो सोरबा फाल्तु जायो नामा आं फाल्तु जानो होफैयाखै नङा फरायथों होननानैसो होफैदों फिसानि खोथाखौथ' दोनथ' स्कुटि मोननाय लोगो लोगो बिमाखौसो बारा फाल्तु जागोन बायदि मोनदों आं आयै बांद्राय फाल्तु नुबालाय स्कुटिखौ फानफिननाय जागोन आरो रलाय नायहैनि आं नै बिहामजो नोंबो फैबाय ओमफ्राय इसामुनि खबरालाय माथो माब्रैथो दं बिसोरलाय दालाय गासैबो मोजाङैनो दंथ'यो दा ओमफ्राय आयै सिथ्ला गेजेराव आंनि स्कुटि गंसे नुबोदों बे स्कुटिया सोरनि न'निनो स्कुटि न'नि स्कुटि सोर लाबोखो माला लाबोखो आरो मानो लाबोखो आयै आंथ' मिथियानो माथो स्कुटि बायगोन होननानै माबा बिहामजो दैजिया लेखा फरायला होननानै बुंबाय थादों बेयावखायनो माजों बुरखायगोन माजों बुरखाया स्कुटि गंसे बायना होबाय आं फरायफिनथोंसै मा दैजिनि स्कुटि बायनानै होदों सोर बायदों बिनि बिमा बिफा ना सोर ना नों आंनो होफैदों दानिसो मोनफैखादों आंबो दा मानो आजिखालि गारिफोरखौबो सोंनोनो हाला माथो बा बे गारियानो 1,40,000 गाहाम लाबाय दैजिनि स्कुटि बायना होलायबाय नों मारै नुदों स्कुटिखौ बिहामजो मोजाङानो आया ओइ माला फैखो नोंलाय ओइ बिमा खबर गैया माला फैस्लाबखो नोंलाय आया फनबो हराखै आं फैगासिनो होननानै आया ओइ मा जाखो मा रायलायाबो ओइ सोरांस्रि मा जाखो बा आया दैजिनिसो स्कुटि गोदान बायना होलायलायदों आरो आया मा खोथा गैया बाथ्रा गैया माखौ गोगोमलाबायखो बेलाय ओइ सोरांस्रि मानसियालाय मा जाखो बेलाय
बा मालाय आया दैजिनिसो स्कुटि बायनानै होलायलायदों आरो बा बिनोसो स्कुटि बायना होलायलायदों 1,40,000नि बा हारे मा जाखो बे हिनजावालाय ओइ आंनि फिसाजोसो बे न'खराव फास जोनोम जादोंमोन आंनि फिसाजोसो फास जोनोम जादोंमोन बे न'आव दैजियालाय बेसेबांबा बोसोरनि उनावसो आंनि फिसाजोसो फास जोनोम जादोंमोन आंनि फिसाजोसो एलपि एमइ हाइ स्कुल कलेज फरायलायबाय बिबै बिबौ गोथां थानाय समावबो आंनि फिसाजोसो स्कुटि गंसेबो सालायनो मोनासै बा बिबौ थैना थालांबाय दासो दैजियासो बे बैसोआवबो स्कुटि मोनलायबाय बा बिबो 1,40,000नि गाहाम मा जाखो मा हारसिं फागि बायदि गोब्राब जाबायखो आंनि फिसाजोआ बे न'खराव जोनोम जानानै बे न'खरनिफ्राय हाबा जाना थांबाय आंनि फिसाजोआ दिनैसिम स्कुटि गंसे सालायनो मोनासै हाबा जाना थांबाबो बेसेबां दुखु खैफोद खस्थ'जों आंनि फिसाजोआ भुगिना थादों मालाबा अजाजों अराव जानाय मालाबा फिसाजों बुजानाय मालाबा बायदि खालामजानाय मालाबा होखारजानाय मालाबा मा दा फिसाजोंबो आंनि फिसाया एफा खस्थ' फिसाखौ लानानै बेसेबां असान्थि जानो लोंनो मोनदों ना मोनाखै आंनि न'खरनिफ्राय रावबो खबर खालामाखै बा आइया स्कुटि होफैलायदों मा जाखो बे हिनजावा बुंनो थाङोब्ला बे न'खराव हाबा जाना फैजेननायनिफ्राय आंसो बांसिन खस्थ' खामानि मावदों आंसो सौयै खुरै जाहोदों आंसो नायदों बेमार आजार जाब्लाबो आंसो दै गुदुंनिफ्राय साहा गुदुंनिफ्राय ओंखाम गुदुंनिफ्राय ओंख्रि गोथावनिफ्राय जि जोम जुनाय मोसौ दाउ अमा खि गादों दोस्लायनाय दै दौनाय आंसो नायजोबो बेसो बेथ' जेबो खालामा मालाबा खावलाय मालाबा मा खालामो बिनि फिसाजों स्कुटि होफैलायदों आं खस्थ' खालामबाय फिसाजो जेबो मोनाखै बा बालाय बिनिसो स्कुटि आं दिनै मा नुखो मा सानगोन आयौ आं मा नुखो दिनै मा नुखो आङो आयै नायफैनानै बिहामजो गिदिरा मा जाखो नायफैलायै हारसिंसो माबा बुखिलाबायबाय थादों मा होनसोदों आयै सोरांस्राया मा जाखो दे हारसिं ओरैबायदि बुखिलाबायगासिनो गोब्राबलाबायगासिनो फैलाय नायफैलाय मा जाखो बियो हाबाब मा जाहैब्रबखो दानोलाय दासो आंजों एसेबां मोजां रायलायनानै थांनाय मानसियालाय बहा मा बुखि हेब्रबलाबायखो मा गोब्राबलाबायखो थौलाय फैलाय जल्दि फैलाय हनै आयै हनै नायलाय हारसिंनो मा बुखिलाबायगासिनो माथो होबाबो माथो होनो रोंला जायबायदि मोना बिफोरसो मोनबाय जायबायदि मोनांगौ बिसोरसो मोनला बा आंनि फिसाजोलाय दा बेफोरखौ मा जानांगौ जाखो आंनि फिसाजोआ बेफोरखौ बिराद खम दुखु मोनदों आयौ मालाय बिसोर स्कुटि बा जेनेबा जेबो खबरानो गैया मालाय बिसोरसो स्कुटि मोनलायबाय दाथ' मालाय जोंनिया खम देलायसिगोन बे दानि जोमै ओरैबायदि बेसेबांबा देवानि ओरैबायदि बेसेबांबा देलायनांगौ दाथ' स्कुटि मोननायजों लोगोसे बारा जानाय नंला बे ओरैबाबो स्कुटि गैयै समाव हारसिंनो न'खरनि खामानिखौ मावखाजोबखानांगोन दा स्कुटि मोनाथ' बे न'खरनि खामानिखौ दोंसेबो मावनाय नंला दावखि खोरखिबो गारनाय नंला गोबोरखि थोबसिबो गारनाय नंला बोरमाखि थोबसिबो सिनाय नंला गासैखौबो आंल' मावनांसिगोन आरो मा जाबोखो बेलाय आयै मा जाखो बियो आं गिनायसो मोनबाय आयौ मालाय बिसोरसो स्कुटि मोनलायबाय हाब मा बुंनाय जाखो बेलाय आफा एसे आवगायावसो माथो आंजों मोजां रायलायनानै फैदोंमोन मा जाबोखो बेलाय खोथियालाय आयै आंबो मोसौ दोस्लायना फैना गरम मोननानै जिरायनासो दंबाय थायोमोन जेरै हारसिं फैनानै बिदि जिरायना बुखिगासिनो माथो होबाबो माथो होआ बियो बिसोरसो बा स्कुटि जोफ्रा गैया आरे आफा फिसाजोनि न'आव थांनाया बिजामादैजोंसो मुलि दौना हरजाबायसो ना माथो मानो बिदि गोब्राब फैलाबायखो बेलाय बेबायदि आरोना आंनि बिखुनजाबो जाय बिखुनजा आंसो बांसिन अनोमोन दिनै बियो आंखौ सिगां मोथां दिनै मालाय दिनै जाय बिहामजोखौ बांसिन बुयोमोन रायोमोन बिनि फिसाजोंसो मालाय स्कुटि बायना होलायदों दिनै आंनि फिसाजोआसो स्कुटि सालायनो मोनाखै मालाय बा आं सानोमोन बिखुनजाखौल' बारा अनो नाथाय बियो सिं जोंसो बारा अनो बा मालाय बिनिफ्राय स्कुटि मा बिखुनजो होननाय बुजिबाय आं मा जाखो आंथ' गिखाबायसोलै सैमा फाग्लासो अरजानानै फैखो ना माखो गोजानाव थानायानो मोजां जागोन आयैलै फैदो जाम्बा जादों मालाय हिनजावखौ गिनो हिनजावा मा जादों बिसार गैया साला खारनोसो नागिरदों बिहामजो मा जालाबायदों आंलाय मा जादोंखाय आया फंसे सोबानानैनो मोजां जाबाय माथो मा जादोंसो होनदों नोङो बिजामादैनि न'आव थांनाया फाग्लि जानायनि बिजामादैजों मुलि दौहरजाबाय ना माथो आरे आं मा जादोंनो एक्टिं खालामनाया नायजाबावला माखौथ' एफा गोब्राबबाय थायामोन मा जादोंमोन आं गोब्राबदों आरो औ माखौथ' फाग्लि बायदि बुजिस्लाबै एफा गोब्राबबाय थाखो जानो आंलाय मालाथो गोब्राबखो आया आंखौ बेयाव सोर लाबोखो नायदोलै डायलगा सोर लाबोनांगौ गावनो हारसिं फैनानै सयथिबो आं फिसाजोनि न'निफ्राय फैनानै आइजों रायलायदोंमोनथ' आइजों रायलायनानै आङो बिसिनायावसो दलद उन्दुहैदोंमोन आं बेयाव फैयाखैमोनथ' आरो आं माब्रै गोब्राब नांगौ जाखो आं मा होनना गोब्राबदों आयै जाम्बि नङा सिया नङा थाव न' सिङाव देरहा जाम्बि नङा सिया नङा मा जालाबायनायमोन दसेनो आंलाय सैमा फाग्लाफोरसो अरदों सानानै गिनानैसो खारखासिगौमोन आं मा जाया थारैनो जेबो मिथिमाराखै नों हुस गैमारा होनलाय खोमा हमोलै नै बिफा आं मा जामारदों आं माब्रै मा जाया देलाय खोन्थालाय नोंसो मा जाबोआ खालि फंसे खोथाखौल' बारा बुंदों नोङो मा स्कुटि होननानै बारा बुंदों मा जादों मा स्कुटि मिथिया थारैनो आं स्कुटिखौ नुनानैनो माबा मोनसे जादोंदां देरहा आं जा आसरित मोनखाबाय आइयाथ' आंखौसो बांसिन अनोमोन ना आरो आइखौथ' आंसो बांसिन जोथोन खालामोमोन ना मा जादों